गुड मर्निं लोगोफोर दिनै नोंथांमोनजों शेयार बानायनो होननानै फुङावनो फिसा ब्लग लाबाय आरो लोगोफोर दासान्दि भिडिअखौनो होनाय जाथाराखै ब्लगखौनो बानायनाय जायाखै बिदिब्ला नायलांबाय था लोगोफोर दिनैनि फिसा ब्लगखौ निहिरानो अखा हानाय बायदि जाखादों लोगोफोरनि खुवायानो जि खुवा खुदो दासान्दि अखा हानाय बायदि नुखादो खुवा खुनाया नै गुंलेले नुलायदों सिनायनो नागिरलाया मोले मोले नुलायो खुवाजोंनो सिला सिब्बाय लोगोफोर आसिबा आंना गय बिगुरनिसो लोगोफोर लोगोफोर हराव माइब्रा माइरं सोमनानै दोनदोंमोन आरो आं फुङाव माइब्रा ओंखाम एवनो होननानै साजों जानो मा मिनिबाय थायोलै बेरलाया माबा मालायनि ब्लग बानायनायखौबो मिनिबाय थायो लाल साहा फुदुंबाय लोगोफोर खुवायानो सिनायलायालै मानसिखौनो मा खुगाजों थुङा ओंखारलायदो लाल साया गोदौबाय नै साराया दुंबाय नै लोगोफोर संख्रि होखानोसै आरो आं थावनो संख्रि होनानै लानोसै थावनो सोरबा संख्रिजों जानो मोजां मोनो सोरबा सिनिजों जानो मोजां मोनो संख्रिजों जायो आरो हालदै एसे होनोसै सोरबा होयो सोरबा होआ जारजि आइडिया एवनाय आरो लोगोफोर गाव गावबागाव आइडिया बयबोथ' एवनो रोंखागौ होनब्लाबो नोंथांमोननि स्टाइलाव मोनसे ब्लग लाबाय आरो लोगोफोर गाव गावबागाव आइडिया माबायदि एवो गाव गावबागाव गोसो आरो मोनसिगोन लोगोफोर खुङाजों नुला खोबहाब एवनांगौ आरो लोगोफोर दै सारसो लोगोफोर दासान्दि रावनिबो भिडिअ नायनाय जायाखै आरो ब्लगबो बानायनाय जायाखै आरो लोगोफोर रावनिबो भिडिअखौनो नायनाय जायाखै दासान्दि खुवाया खुनानै खोमसि सारायखौ ला बरिया एवगासिनो मालाय मोनाखै मोनबाय जानो नायलाय जेब्ला माइसा जाखो रोङा बानिखौ लानानै रायलाय मोनबायना मोनबाय एलाय खोबहाबबानो मोनगोन आरो अमा बेदरा मोनाखै बेखौ खाथि जाला खम जागोन जानोनिफ्राय एवदों मोनबायलै थांदो
खांदो दे खामलेलाव होनो माला फट'के खांदो मोनबाय बरिया मोनबाय नै लोगोफोर आंहानो माइब्रा ओंखाम एवनाया बरिया जाखाबाय नै पेटलाया मालाय नै जानाया लाल सा Thôi đạp giờ nó hả mà kìa cao này ra nó đi này hả cao này với con nó ra nó đi đây mà mua cái đó không phải đạp giờ nè ra này đông rồi đây ra này đông rồi Dusty Hebat dah